आफादगिरिया बहा थांखो बिथां रहित बसुमतारी नोंथांखौ बोखावना हरनाय थादों
बिथांजों मानसिनि साबायखर बावहरनाय थाबाय मानोना बिथांमोनहा जेब्ला जोङो फादारनि उखिलनि थाखाय जोङो सावरायदोंमोन आरो बे सावरायनायावनो जों बिथांमोननि गामियाव जेब्ला थांदोंमोन बिथांमोना जोंबो मोसागोन होननानै बे समनिफ्रायनो बिथांमोना बे रेडि जानानै दंमोन आरो दिनै बिथांमोना गावसोरनि बे साननाय आरो रंजानायखौ जोंनि गेजेराव दिन्थिबाय बेनिखायनो आं हरिसिंगा इयुथनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय दायो जोंहा दङ सानै दहाय बुंलांखानाय गामिनिनो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो रहित बसुमतारीखौ आं बेवहाय गसंनो थाखाय खावलायनाय थाबाय सिनायथिनि थाखाय आरो लोगोसे जोंनि सस्राफारा स्कुलनिफ्राय नुजाफैनो हानाय